दासान्दि बांद्राय देखायबाय दोङो माने आं बिहामजो माने मा सानना लाखोयो आंबो बे न'नि नख्रानि नङाना बिहामजोसोथ' एथबां बाथ्रा आंबो खोनासंनो हाया एसेबां बाथ्रा खोनासंनो दरखार गैयाना गावबोथ' मोनसे समाव बे न'नि बिहामजोमोन हाया आङो एथबां बाथ्रा खोनासंनो आङो न'आवनो एसेबां आजादि जेबो मावनाङा दांनाङा थायोमोन आरो बेहायसो फैनानै आं मावफैबावनांदों दा आङो मोजां संसार जालांनो होननानै मोजाङै सोलिबाय दं नाथाय नङा आइया मोनसे नङा मोनसे प्रब्लेम दिरुनखाबाय थायो गोसो सिङाव जे आंखौ सैया खालामनानै दोनखायो गोदोथ' बेफोरबायदि नङामोन आइयाबो नाथाय दासो बेफोरबायदि जालांनो हमदों सना ओंखामा जाबायबा खुरफैदोलै आथिं दं आखाइ दं खुरनानै जानोथ' हायोना आंखौलाय मानो नांबाय थागो मावबाबो नामानो गैखाया आंहाथ' आरो जेबो रावबो नुवा मावनायखौ खालि बुंनायल' गोदो रोङा होननानै रोङाबाबो मावै दाङै एकदम जाहोबोगासिनो दङ आङो दायो थेवबाबो आंखौ गाज्रिल' सानखायो मा जालायखो ओमफ्रायलाय ओंखामल'सो खुरनो थिनदों आं नोंहा माथो जाखो नोमाखौ खुरनो थिनै थां सना मा बुंनाय जाखो बेलाय आइखौलाय मानो बेफोरबायदि बुंदों नोंलाय दा खोनाबावमा सानगोन खोथाफोरखौ एसे बाथ्राखौ हमथानानै बुंलै आंथ' हमथा थाबावोसो नाथाय नोंनि बिमायासो आंखौ बायदि बुंबावो दसे मा रायज्लायखो अखाफोरजों बेखौनो आंखौ फैदेरनानै मा बुंफैखो आरे अब्लाबोथ' नों एसे सिरि थाबानो जाबायना सासे सिरि थायाबा बोरै जानो ओमफ्राय नोंनि बिमाजों आंहा नंनायनि नङिनि नंबाबो नङाबाबो बुंजानांगौ हो नंनि खोथाखौनो जाथारि खोथाखौनो बुंथारबाय थायोबा आं बेफोरखौ खोनासंनो सैज्य खालामना थाबाय थानो हाया नङाना एसेबांथ' माथो गिदिर खोथा जालायखो दे दसेनो मा जायो ओंखामा खुरैग्रोदो थां बाखि उनाव रायलायबाय थागोन आं दिनै जेबो खुराबो जेबो मिथियाबो आरे सना मा जालायखो दसेनो बे आइयाबो माथो बुंब्रबलायखोब्रा बेफोरबायदि दावराव दावसिखौ आं एसेबो सुखुथारला दाना नै सनामोन थुनथुलाया दिनैबो खावब्लि नुजाफैलायबाय आं बुंखादोंमोन ना जेला आङो गोसोआ फ्रि जायो अब्लानो अब्लानो नोंथांमोननि सेराव स्राय नुजाफैबाय थाखायो दे लोगोफोर जाबाबो जायाबाबो ने दाख्लै बावैसो आं भिडिअखौनो लाबोथारनाय जायाखैमोन लोगोफोर नै दाना नुजाफैबाय थाबाय नालाय आरो सोरबा खायसे बायदि बुंहरलायबायानो जायबा आंखौ बुंहरदों आं बेखौसो बुंगोन दे लोगोफोर नोंथांमोना जायबा आंनि भिडिअखौ नायो मोजां मोनो मोजां नंबाबो नङाबाबो नायसाबो आं बिथांमोनखौ बुङाखै जाय आंखौ बुंहरदों आं बेखौसो बुंगोन नै बे बिथाङा बुंहरदों आरो आंखौ लोगोफोर एफा होनो सानदोंमोन खोमा आफा गोबाव रायलायनाय लाबोनो रोङाबा दा लाबो नायनो बायो बिथांनि बुंनाय बायदिब्ला नायनानै गावहा मोजां मोनस्रायासै आरोना लोगोसे दे नायनो बाबाय बिनि उनाव लाबोनो रोङाबा दा लाबो नायनो बायो होनदेरहरलायबावबायहाय दे माने लाबोनो रोङा जाहैदों आङो लाबोनोथ' दे आंलाय बहाथो गोरों लाबोनो एकदम आंनो गोरों होननानै बहाथो आं लादों दिनै सनाफोर मामुलि मोनदों नामा नोंथाङा जे जायबा रोङाबा दा लाबो होनलायनो अके रोङाबाखि सोरबा लाबोलासे थागोन नामा हो रोङिखौथ' सोलोंनांगौसो ना लोगोफोर नंगौना नङा आं जुदि जेबोखौनो रोंथारामोनबा लोगोफोर भिडिअखौनो नोंथांमोननि सेराव मालाबाबो लाबोनोनो हास्रानाय नङामोन दिनै आरो आंनि भिडिअ बानायनायखौ नोंथाङा दा लाबो होनलायनानै आं नोंथांनाव पारमिसन लानांलायगौ जेबो आंहा गोनांथि गैया मानोना बे भिडिअखौ आंसो बानायदों आङो आंनि गोसो बायदि लाबोदों आरो रोंनाय रोङि बेथ' उननि खोथा माने जाबाबो जायाबाबो एसे एनैबाबोथ' आं लाबोदोंथ' ओरैनोथ' जिरायनानै थायाखै आङो ना ओरैनोल' जायै लोङै बेरायै उन्दुयैल' थाबाय थानांगौमोन नामा आं जे दा भिडिअ लाबोदों बेहायबो खस्थ' नांगौ बेबो मोनसे खामानिसो लोगोफोर नङा होमबा अब्लासो बेखौ खस्थ' खालामना बानायबासोथ' मोनसे भिडिअ जायोना हायोबा फोरोंहरबावसो बेफोरबायदि भिडिअ लाबोनाङा बुंहरनो नाङा आरोना भिडिअखौ नायनो बादों अके नाथाय जों नायनो बाबाबो लाबोलासे मानो थानो जायबा सासे सानै नायबाबोथ' जोङो लाबोखागोनानो जोङो लाबोनो मोजां मोनो नालाय जोंहा लाबोगोन एसेबां गोलाव एपिसडखौथ' थुनथुलिनि बुहुदासो लाबोबाय खोमाहाय लक्ष्मण ना आं बिसिमखौनो सफैनो हागौ ना हायामोन जुदि आं एसेबो रोंस्रायानोमोनबा एसे एनैबाबोथ' सासे सानैबाबोथ' नायोना जाय नायनो मोजां मोनो बिथांमोना मालाबाबो बेफोरबायदि बुंहरा आरोना दालाबो आरि बिदि मालाबाबो बुंहरा आंखौ जाय मोजां मोनो मिलिसा आबै मिलिसा गथ'आलाय हाबावा थांखोसै मा जाखो आयै ओंहाय जावैसो आबै मिलिसाखौ गाबज्रिबाबो सिङा माथो बहा थांखोयो आरो बै सानै गथ'आबो गैया नानिखौ दखानाव थिनहरदोंलां आयै दा सोमला आबानबो हरनो हाथारा फैसाखौनो जि बासि लाजोबथारो गथ'आ मामि मिलिसाया हले बेफोरबायदि नंथारा आयै
दखानावसो थांदों आं दसे उन्दुबाय माला दखानाव थांखो आं मिथिलायासै माथो दालि गैयानो ओमफ्राय दावदै एसे लायनो खोन्थादोंलां जोंहा आरो बाबा दालिखौनो जानो नागिरा आबैखौ दाख्लै सोंदोंमोन आं नाङाल' होनखायो बेबो जानो बायो बेखायनो लाबोआसै आंबो हाथायाव थांसैलै आयै अमा बेदर लायना फैनोसै आङो गोबाव समनि उनावसो आलासि जाफैदों नोंबो जोंनाव मानो बेदर ना नांलायगौसै जि दंहा बेजों जागोन आंनालाय गोसोखांब्रबबानो फैखायो गथ'फोरखौ नायनो आरो दा नोंबो हारसिं गथ'फोराबो हारसिं बिमा गैया मा गैयानो सम सम आंहा जि गोसोखाङो स्कुलनि थाखायनो जोंनावबो दोनहैनो हाया गथ'खौनो गावबो थाङाल' बुंखायो बेनोथ' आयै दा जेबो नंला दे लासै लासैबाबो गथ'फ्राबो देरखाबाय अब्लाबो संसार जानाया हारसिं जिउबा खस्थ' जाथारो जावैसो माथो खालामबावनो आयै मालाबा संसारा बेफोरबायदिनो जायो खायसेनिया दा जेरै आंखौनो हमनानै लादो जेरैबाबो सानसेयानो गैखाया नालाय दा आं बेफोर थांनाय जाथायखौ गोसोखांबाय थानानै माथा मारिबाय थानो गोसो जालालै आयै ओमफ्राय आयै नानियासो मोनसे खोथा खोन्थाबाय थादोंमोन आंनो दाख्लैनिफ्रायनो माबानो जोंहानाव हरावबो आरो माब्लाबा सानावबो गावजों सोरबा हिनजाव रायज्लायफैयो जाहैदों गावहा दाख्लै खनसे रायज्लायनो मोनबायनो नुबाय थायो जाहैदों दाबा सोर आं सोंदोंमोन सोर होननानै गावबो सिनायानो गामिनिबो नङा बेबा सोर फैबाय थाखोबा जोंनाव जावैसो नानिखौ बेफोरबायदि सिनायै मानसिजों रायज्लायबाय थानो दाहो आरो ओंखारथारनाङा बेबा मानसि गाज्रि ना मानसि मोजां खायसे माबायोहाय हिनजावाबो बेफोरबायदि गाज्रि मानसि ओंखारोना दानि जुगावलाय मा हिनजाव मा हौवा खायसे गाज्रिया गाज्रि खायो थेवबो सिनायै मानसिजों बुंखादों आङो नानिखौ बादा होखादों रायज्लायनो जावैसो मोजां नंथारा दिनफोरानो आरो बेबा सोर गिदिंफैबाय थाखो माबा मोनसे गाज्रि नोजोर लागायनानैसो गिदिंफैबाय थायाखैथ' गथ'फोर साथामानि दङ उन्दै जोंहानाव जानोबा सोरबासो सिआइडि खालामफैबाय थाखो ना माखो आंबो नुसनथारालाय खेबसेबो दाख्लैबो जोङो फुजा नायबाय थादोंमोन ना गावहा खनसेयाव नानिया हारसिं थालांदोंमोन बेहायनो रायज्लायनो मोन्दोंनो खोन्थायाबोनो सोंबा जायखिजाया दसे ओरैनो रायज्लायनानै थांबायनो सोरनावबा फैदोंमोनल' बुंनानै दा गामि खाथियावबोथ' रावबो बेफोरबायदि आलासि आं सिनायनायावनो सोंखाबाय गैयानो बेफोरबायदिथ' रावबो फैयाखै जाहैबाय हाखुन्द्राफोरसो नामासै जावैसो गिनांगौहाय गिनांगौ आरो नोंबो मालाबा न'आव थाया दरजा खेवनानै ओंखारनो बादा होखाथार गथ'फोरखौ आंबो बुंलांगोन ओमफ्राय आंहाबो दा बेलासियाव थांसै जावैसो मानो थांनांगौ दे आयै दिनै हरसेखौ थाबावदो गाबोन आं दोनलांसैमोन ना ओरै नांथ'ला दे जावैसो खामानि दं न'आवबो आरोबा ओइ थुनथुलि मा माबा आंनिया दाबो फैयासै बयफ्रेन्डानो ओमफ्राय बिदि साना भाजा जाहोनो होनलायनाया बोरै जाखो चावमिन जागोन लायनो दाबो सफैजायासै नों जाम्बि फन खालाम आंथ' फैसा थाइसेबो लाबोखायाखैमोन नोंनि आथियावसो फैदोंमोन आं नोंनि बरसायावसो आरे ओंलै र' ओमफ्राय फन खालामदोंमोन हमाखैनो ओमफ्राय लोगोनि स्कुटिजोंसो फैनो होनदोंमोन ना फैगोनसो नामा गारिसो सालायदोंदां जानोबो हागौ दे दा फैया बे मालाय ओमफ्राय राजफुजायाव थांनो होननाया थाङोबाथाय थाङो दै बिदि गालांनाय गैया आंबो थांगोन बुंखानायखाय एबाराव आरे र' नायनाय फन फैदोंदां र' आं रायलायनो दे बेनिनो फन फैदों र' हेलौ अबाव दं थांगासिनोलै नै नोंसोरलाय मोनफैबाय आं नेगासिनो थाब फैब्रा माथो फालेट आयौ प्रेम मुहाबत इश्क ओमफ्राय मोजां मोननाय गोसो थोनाय आयौ लोगोनियावनो एबार मजा लाफादेरसै आं गोदोथ' आंना थांनायाव थांबाय बेफोरबायदि समा दा आरो आंनि लाइफआवथ' बिदि फैफिनलाना खम जारलालै थुनथुलि नोंनि लाइफआबो जियानो जादोला बोथोरा मार हिटखा थान्दा मौसम सुहाना बेफोरबायदि जायगायासो माथो माइन्डखौ फ्रेश खालामो एखेबारे गासिबो गोसोआनो एसे फ्रेश मोनजोबो शान्ति होनबा मालै शान्तिया बेफोरसो आयौ ओमफ्राय बिसोरबा बेसे लेट जागोन जायखिजाया लोगोनि बयफ्रेन्डनिफ्राय दिनै चावमिन जाखाथारगोन लां बिनि माबा बयफ्रेन्डखौ नायनो होनो फारिया देखायथारा दिनैसो आरो लिंहरबाय आरो आंखौ लाबोफाबायना दिनै नायखाथारगोन आं जारला थुनथुलि बेहायसो लोंनोसै खोमालै दिनै आरामनो माबाबो अमा बेदर एवनायबो लाबोगासिनोखा लोगोआ बरिया बे जायगाखौनो मोजां मोनबाय आं आसोलखौ फन खालामनां होद ओमफ्राय दा दै गुसु थान्दाबो लाबोफानो थिनदोंमोनलां आङो बे जायगाथिंजाय खासिबारियाव फट' लानो होनना फैनो सानबाय जायासै बहा आरो गोदोनि बायदि टाइमा मिलायनोब्रा मालाबा समाव बेस्थ' थाथारो गैला बिबारानो सिरिजोब्बायसो हेल' आसोल नै दा ओमफ्राय मटर भाजायाबोयो थाइबानिया मोननै लाबो ओमफ्राय दै गुसु थान्दा लाबोफालै बथलनै फैगोना फैयाखैब्रा बिसोरलाय आंथ' सफैबाय नोंसोरल' फैदो होद लाबोदोंब्रा लाबोखादो बेथ' बै खनसे आंखौ भाइरेल
खालामनाया बेनोमोन गावजों मायबा मायबि होननानै नंगौब्रा नंगौ गथ' थिफुदलाया बेनोमोन ओइ औ मा नोंथ' बे साले नोंथ' बैनोमोन ना खनसे जोंनि न'आव हेल्प बिफैनानै फैफ्लानाया नोंनि थाखाय बेसेबां दावराव जादोंमोन आं नोंनि थाखाय आरो नों दिनैसो लोगो मोनदों नोंनो बे गथ'आ आं नङालै नोंबा सोरखौ बुंदों आंखौ सिनाया माया जानला माला बुंलाबायगोन बेथ' बेनोमोनलै जायखौबा आं इदिट खालामदोंमोन नोंखौबा दिनै हले आं ओरैनो नागाराथ' बहा खारनो नागिरदों नोंलाय आं नङालै नङा दिनैबा गोदोना आथिं आखाइ ओमफ्राय नोंनि बे आसि दैख्रुबजोबगोन इदिट खालामनो बिराद शक दंना नोङो मालायनि इज्जतआव गाज्रि नोजोर होग्राया नोंनि इज्जतखौबो थेर बेथेर खालामनो हायाबा नै बे थुनथुलिया दिनै थुनथुलि नङा ओइ साला आयौ दिनै सोरखौ लोगो मोननांगौ सोरखौ लोगो मोनफ्रांखोब्रा आंलाय बेथ' बैनोमोन दा आं इदिट खालामनाया दिनैथ' बे आंखौ लोगो मोनफ्रांनानै नागारखाथारनाय नंलालै आरो नोङो बेसे गोजान खादों आयौ खाथियाव मा दंब्रा फैदोंथ'मोन आं बेयाव थान्दा थान्दा बार जानो नाथाय दिनै नोंखौ लोगो मोनदों हामबाय दे थुख्रा थुख्रा खालामखागोन आं नोंखौ दिनै हासि जोबगोन आं नोंखौ हेलौ आरे अखाफोर औ लक्ष्मण मा खालामदों दाना फनखौनो बारा हरबांलायथारला माथो आरे बिदि नङालै आं दङ ओरैनो ओमफ्राय नोंलाय आंथ' आलासिसो जाफैदोंना गोबाव जाथारबाय फुजा जानो फैदोंमोन दिनै नङाबा गाबोन थांसै मा होनदों आलासि जाहैलायदों बा सोरनावलै अखाफोर ओमफ्राय आबाया अखाफोरजोंसो रायलायदों बिदिबा अखाफोर नानि हरदों नामा आबा मादैबो दं नामा खाथियाव औलै आयै अखाफोर हरदों नै आलासि जाहैदोंनो मालाय अफायबा नों रायलायनो नामा नाङा दे नोंनो रायलायहर ओमफ्राय दे रायलायाबा आं बेखौनो नोंखौ माबा अमा बेदर हांनाया बेखौ जाबाय होननानैसो अ दे आयै जाबायबालाय जाबाय ओमफ्राय दा जानोसै र' आं होमबा अखाफोरजों दसे रायलायग्रोनि औ हेलौ ओमफ्राय माला फैगोन जाखो दिनै जोबोद मोजां मोनबाय आङो आबायादि अखाफोरजोंबो बिदि एथ' मोजां रायज्लायो दे रायज्लायथों बै पापि हिन्जावखौ बावलांथों आबाया नाथायबा बे बाबादिनि माबा हरनाया मन्थरमारि हरनायानोथ' जेबो खामानियानो होआसै खोमाहाय खाथियासै माथो जेबो जानायखौनो खोनाथारासै थुनथुलिखौ अय नायहाय फैसाल' थांबाय एसे खाथिबा मोजां जागौमोन गोदान बाबाजिसो नागिरनांसिगोन दा आं बे पापि हिन्जावखौ आबानि जिउआव थाजानबाथारना आरो रोङाबाबो सोलोंगोनसो आङो सोलोंनोसो मोजां मोनो मिन्थिबायना आङो बेफोरबायदि लाबोलासे न'आव जिरायनानै थाबाय थायालै ओरैनो बे एपिसडखौबो आंनो सुरु खालामदों आरो दिनैसिम आङो लाबोगासिनोखा लोगोफोर डेलि मोनसे एपिसड लाबोनांगौ बेबो बिराद खस्थ' जाखायो जायबा भिडिअ बानाय बिथांमोना मिन्थिखागोन बेसेबां खस्थ' जायो मोनसे भिडिअ खालामनायाव आरो बिराद माइन्ड बाहायनांगौ जायो बेखौथ' नोंथांमोनाबो हमनो हाखागोन डेलि लाबोनांगौआ एसेबां गोरलै नङाना आरो भिडिअ मोनसेयाव 2 मिनिट 3 मिनिटनि भिडिअ नङाना लोगोफोर खमैबाबो 10 मिनिट 15 मिनिट 20 मिनिट बेफोरबायदि जाखाथारो आरोना अब्लासो मोनसे एपिसड जायो ससेबाथ' जोङो 4 मिनिट 5 मिनिट बेफोरबायदिथ' लाबोनो हायाना नै आरो दा बे जोङो बुंनायखौबो बावबावगोन आरोना भिडिअ मानो बुंसनदों होननानै नाथाय जोंखौ भिडिअ रोङाबा दा लाबो होनलायनो नाङा आरोना जोङो लाबोगोन मानो लाबा जानो रोङाबाबो सोलोंनानैबाबो लाबोगोन जोंबो गोसो जायोब्ला लोगोफोर खेबसेनो सुरु जानानै काहानि गोदान सानफ्रोमबो मोनसे निउ एपिसड लाबोनो हायो थेवबो गोबां माने टाइम होनांगौ जायो ना लोगोफोर आरो बे एपिसडआवथ' गुबुन दस्रा एपिसड सोसननो हाया नालाय बेखायनो जोङो एकदम फारिसो होलांनांगौ जायो दा दे आरो लोगोफोर जाय मोजां मोनग्राया मोनबाय थाखागोनखा मोजांबाबो गाज्रिबाबो ना सनामोन हायोब्ला जायबा आंखौ बेफोरबायदि बुंहरदों नोंबो ट्राइ खालामबानो जाबाय बानायनायबानो जाबाय आंनिफ्राय साबसिननो बेसेबां खस्थ' जायो अब्लाना मिन्थिगोन आरो एपिसडआव रायज्लायनायखौनो होआबा बोरै एपिसड जागोन देनाय बोरै माने बेसेबां मिनिट बानायनायजोंसो मोनसे एपिसड जायो काहानियानो रायलायनायजोंसो जाखायो ना सोरबा बबा बबिनि सिनेमा बानायफेरदों नामा ससेयाव जोङो बेफोरबायदि आरो आंल' बेफोरबायदि लाबोना लोगोफोर गुबुनफोरनि सिनेमाखौ नाया मानो सिनेमाफोरावबोथ' गोबां गोलाव रायलायनाय थायो हिन्दी सिनेमायानो होन जेखि सिनेमायानो होन गासिबावबो रायलायनाय गैयाबानो माथो जेबोआनो जाखाया रायलायखानांगोनखा